कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सफैथारनोसै। राजखान्थिफोरनि देहायाव जेरैबो होंगो दोंगो। दिनै 22 नं कक्लाबारि बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै थिसनथाइ गथायबाय। 22 नं कक्लाबारि बियाबनि बिटिसि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय दिनै शंकर बसुमतारी बिथाङा बिजाथि महरै गसंनो थियारि। कक्लाबारि ब्लक कमिटि बिपिएफनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बिजाथि महरै नुजाथिनो थियारि आरो बिथांजों लोगोसे कक्लाबारि ब्लक कमिटि बिपिएफनिफ्राय देरहानायखौ 100% जाखानाय होननानै फोरमायदों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360